हेलो लोगोफोर आं दिनैहाय माखासे खोथा बिथां जिसया समफ्रामारि बिथांनि बारै खोथा बुंनो नागिरदों। दिनैहाय जोंहा सरकार दङब्लाबो गैयिफोर बायदि दिनैनि सरकार गोदाना प्रमद बर' सरकारा दिनै सब समय डेभेलपमेन्ट माबा खोथा होनबाय थायो, डेभेलपमेन्टनि खोथा होनबाय थायो। गुबुन गुबुन बिथिङाव गोबां जौगादों, गुबुन गुबुन खामानियाव दिनैहाय जौगादों होननानै बुंदों। मा बे बिथिङाव जौगादों, बबेयाव मा फिथाइ थाइखो, बबेयाव बेसेबां जौगादों, माथो जा नुदों, माथो नोंसोरनि खामानिखौलाय जाखिनि सरकार जानानै थांनाय बे सरकारखौसो मावनानै एसे आद्रा थालांनाय बेफोरखौसो कमप्लिट खालामनाय नुगासिनो माथो। नोंसोरनि आमोलाव माथो दिनैसिमबो मोनसेबो खामानि डेभेलप जानायखौ नुनो मोना माथो। मा मावदों, मा थादों, 3 बोसोर 2.5 बोसोराव मा मोनसे मोजां खामानि मावखो? मोनसेबो दिनै नोंसोरनि सरकारा दिनै मोनसेबो मोजां खामानि मावाखै। दुनियानि थगायनानै जाग्रा सरकार। आं बेखिनि खोथाखौ बुंगोलै, गाज्रि मोननानै लाब गैया। सोरबाया जुदि गाज्रि मोनदोंबा आनसाबस्क्राइब खालामखा, दानायखा आंनि भिडिअखौ सिदाखा। आं दिनैहाय माखासे खोथाखौ बुंगोन जिसया समफ्रामारिनि। बिथाङा दिनैहाय मा खालामदों, जाखिनि बर' रायजो राजा, बर'ल' नङा, अनलि बर'ल' नङा, बिथाङा दिनै मानसि अननाय दं। बिथाङा दिनै अननाय थानायखायनो गावनि जाखिनि थिनानै दोननाय धोन, दाखालिबो खनसे रानबाय, मैयाबो बिथाङा खनसे रानबावदों। साननैनि सिगां बिथाङा बर' रायजो राजानो होबावदों। दिनै मैयानि दिनावहाय बिथाङा आदिबासि नन बर' बिथांमोननो होनानै होदों। होमबा बेसेबां गावनि थिनानै थानाय अखाजों सहायनानै थानो हायाखै। बिथाङा रावबो पलिटिकेल हान्जाजों गैया। दिनै पलिटिकेल हान्जा गैयाब्लाबो बिथाङा गाव हारसिंनो खामायनाय, बे खामायनायजों बिथाङा दिनैहाय बयनोबो, सोरबा आदिबासिनो होन, सोरबा बर'नोबो होन, राननानै होदों। दिनैहाय मोजां मोनदों आं। दिनैहाय बिथां जिसया, बिथां समफ्रामारिनिसिम रोजा रोजा साबायखर। दिनै गभर्नमेन्टआबो, दिनैनि बे सरकार गबिन्द होन, प्रमद बर' होन, सोरबा सोरबायानो होन, बायदिसिना ABCD बायदिसिना बाथा बुथा होन, बेफोर मानो रानना होनो हायाखै? दिनैहाय जाखिनि खामानि मोनदों, दिनै बबे बिथिङाव बबे मोनसे लामाखौ डेभेलप मावखो, बबे मोनसेखौ खामानि मावनो हाखो? नोंसोर दिनैहाय बे जनसाधारननि थाखाय ओंखारदोंब्ला, जनसाधारननि थाखाय दिनै नोंथांमोना जुदि खामानि मावथारनो ओंखारदोंब्ला मानो दिनै ट्रिपल गांसे रानना होनो हायाखै? दिनै बैसागुआ दाखालि बायनानै थांबाय, प्रमद बर'। दिनैसिमबो दिनैहाय मानो रानना होनो हायाखै? चिरांल' नङा, अल BTC आवनो दिनैहाय जायफोरा दिनैहाय थिं गब्लंजोबदों, अन्थाइ गोग्लैनानै बेफोरबायदिनो न' सिंनिफ्रायनो दिनैहाय अखाफोरखौ नुहुरनाय जाजोबनानै दङ। होनबा दिनै नोंथांमोना दिनै गरिब बे गैयि मानसिफोरनि थाखाय ओंखाराखैबा, गैयि मानसिनि थाखाय राजनितिक नङा गैयाब्ला, होनबा सोरनि थाखाय? बै गोनांनि थाखायल' राजखान्थि नङालै प्रमद बर', बै गैयिफोरनिसो। नोंसोरनि ओंखारनाया, नोंसोरनि खामानि मावथारनाया बै जायफोरा दिनै गैया, जायफोरा थिं बायनो हायाखै, जायफोरा जेबो बायनो हायाखै, बिथांमोननि थाखायसो नोंसोरो ओंखारदों। ओरैनो नोंसोरो जानला मोनला गावबा गावनि खोथाखौ नायबा जानाय नङा। दिनै जिसया समफ्रामारिया गावनि जाखिनि थिनानै दोननाय, गावनि बोथिसे जानांगौखौ दोनथ'नानैब्लाबो बै बिथांमोननो, नों प्रमद बर' बायदि बिथाङा सेल्फिस नङा। बिथाङा जाखिनि नुदों, आंनि नुनायाव, आंनि बुजिनाया, कारेन्टलि जा बुजिदों आं मोनथिबाय। नोंथांमोना जिखिनि, नोंथांमोनाथ' बिथांजों खुनु टाच गैया, खुनु रायलायाखै। जायगायाव दिनै MCLA दङ, MLA दङ, मा खालामखो बेफोरो? बबाव थैना थाखो? अखा हानाय बोथोराव, अखा हानायाथ' दाखालि थांबाय, बैसागु समाव जाखिनि हाना, MLA फोरा बहा थैना थाखो? MCLA फोरा बहा थैना थाखो? मा मावखो दिनै MCLA फोरा? जेबोथ' मोनसेबो मोजां खामानि मावाखै। गावबा गावनि सेल्फिस, गावबा गावनि खोथाखौल' सिन्था खालामग्रा। थ' नोंथांमोना जिसया समफ्रामारिनि जाखिनि भिडिअ होनाय, जाखिनि राननाय, ट्रिपल राननाय, आदिबासिनो होन, बर'नो होन, नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलां। आरो जायफ्रा जुदि मोजां मोना, दानायखा। आं बेखिनि खोथाखौ सिदायै बुंखादों। आं भिडिअखौ बारा गोलाव खालामा, बेखिनियावनो दोनथ'नाय जागोन। आरोबाव नोंथांमोना जिसया समफ्रामारिनि जाखिनि भिडिअ होदों, आं बेखौ बावहाय हगारनानै होगोन। नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो। जिसया समफ्रामारि आरो बिथांनिसिम आरोबाव प्रमद बर'आ मालाबा थेंकिउ जासिहरफेरदोंना? प्रमद बर', गबिन्दआ मालाबा थेंकिउ होफेरदोंना? प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी, प्रमद बर', फेरेंगा आरो ओमफ्राय सावरायग्रा, नोंथांमोना फेरेंगा आरो सावरायग्रा, नोंथांमोना मालाबा थेंकिउ होफेरदोंना? गोजोननाय हरदोंना बिथांनिसिम, जिसया समफ्रामारिनिसिम? आरो प्रमद बर'आ नोंथांमोना हरफेरदोंना मालाबा? जोंथ' दे थांनो हायासै फंबाय, बेखिनि खोथाखौथ' नोंथाङा कन्टेक्ट खालामनानै, फन खालामनानै बेखिनि सोदोबखौथ' बुंहरफेरनाय रेकर्ड गैया। सोरबाया मावना होदोंब्लाबो बे बिथांनिसिम बा माबा मोनसे बुंहरनांगौ, बे मोनसे गियाना गैया प्रमद बर' सरखारनियाव। फेरेंगानावथ' गैखाया, सावरायग्रानावबो गैबावा। सावरायग्राया बहाबा मेथाइ खननायनि, बहाबा स्टेज प्रग्राम दंबावो नामा? बेनिल' धान्दा खालामगासिनो दङ। बबेयाव मा स्टेज प्रग्राम जागोन,
बेनिल' धान्दा मारिगासिनो दङ दिनैहाय बे सासे जिसया समफ्रामारिनो दिनैहाय माबा मोनसे जे गोजोननाय हरनांगौ फन खालामनानै बा फन थसे खालामनानै बेखौ उदिस लानांगौ नोंथाङा माबायदिहाय रानबाय थादों मा हिसाबाव जों रानस्लाबनो हायाखै बा सौहैनो हायाखै बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर बा बिदि मोनसेथ' होनाय गैया नोंसोरो मालाबाबो जिसुया समफ्रामारिया दिनै गावनि धोनखौ दोननानैब्लाबो गावनि जानांगौखौ दोनथ'नानैब्लाबो गावनि दोरखारखौ दोनथ'नानैब्लाबो दिनैहाय बै गैयैफोर जायफ्रा दिनै थिं गब्लंनाय बिथांमोननिखौ गोनांथि साननानै गावनिखौ दोनथ'नानैब्लाबो बिथांमोननो हैग्रोदों थेवबो सरकारा दिनैनि बे प्रमद बर' सरकार फेरेंगानो होन सावरायग्रानो होन बिथांमोना जेबो खालामा एमएलए फोरालाय माथो खालामखो जयन्त बसुमतारी मा खालामखो जयन्त बसुमतारीया दिनै गावनि एमएलए गावनि समस्थियाव दिनैहाय बिथाङा हैफेरनो माबा मोनसे खबर लाफेरनो जेबो उदिस खबरखौनो लाफेराखै मा जाखो बेफोरलाय मानि सरकार बबाव थैखो सरकारा ना सरकारानो जोंनाव गैथारला नामा नोंथांमोनखौ आं दाबो बुङोलै नोंथांमोननि इउपिपिएल सरकारा फैगोन बोसोरावहाय मोजाङै शिक्षा मोनगोन नोंसोरो बेखिनि खोथाखौ गोसोआव गियानाव सोनानै ला खर'आव प्रमद बर' दिनै एनडिएफबिखौबो माबोरै खालामनानै दोनदों एनडिएफबिनि केडारफोरखौ मा अबस्था खालामनानै दोनदों नोंसोरो दिनै आथिं आखाइ बुख्रुबजोबदों बे प्रमद बर'आनो रावबो बुख्रुबाखै प्रमद बर'नि दाय जागोन बियो दिनैहाय आरो सासे मानसि लोगो हमबावनो दं आं लोगो हमबावगोन आं दिनैहाय आरो दिनैहाय आं बेखौ बुंबावगोन मुगानि थान्दै चेनेल निउस चेनेला बिथांमोना आंनिसिम फैनो नागिरदों 6टा कुइसन हरदों बिथांमोना बे कुइसननि फिननायखौ आं होजोबगोन 6टानि गेजेराव मोनसे कुइसनखौ आं फिननायखौ होआ आं बेखौ उनाव होगोन नांगौब्ला लासैनो फैथोन आं जाखिनि दङ जाखिनि बुंनांगौ आं बे मुगानि थान्दै चेनेल बिथांमोननिसिमबो आं बुंगोन गुरै खावलायदों नोंथांमोना फै आं नोंथांमोनजों रायलायगोन जायखि निउस चेनेल फैया मानो फै जिखुनु समावनो फै आंनि न'आव फै आं बिथांमोनजों जा सोंनाय हानायखौ फिननायखौ होजोबगोन हायैखौ आं दोनगोन सिदाखा थ' दिनैनि बे सरकारखौ आं दिनै खावलायबावगोन नोंथांमोना नाय एमएलए जयन्त बसुमतारी गावनि माबाखौ सानबा जानाय नङा नोंथाङा सानसे समाव बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों आं मानिदों दिनैहाय नोंथाङा बर' रायजो राजा दुखु खस्थ' अनलि बर'ल' नङा नट अनलि बर' आदिबासिफोरबो दङ बिथांमोननि बारैबो नोंथाङा सिन्था खालामनांगोन नों जुदि मानसि माहारिब्ला मोनथिबाय नों जुदि मानसिनि गैयैफोरखौ जुदि अननो ओंखारदोंबा बुथुमनो ओंखारदोंबा पलिटिक्सआव ओंखारथारदोंब्ला नों दिनै बै गैयैफोरखौसो आंगोसिन खालामनांगौ नोंसोरो दिनैनि दिनावहाय सोरबाया स्करपिअ लाना थांबा सोरबाया इन'भा लाना थाङोबा बिसोरसो आंगो नोंसोरनि थाखाय सोरबाया साइकेल सालायना थाङोब्ला बिसोर आंगो नङा बिसोर मानसि नङा बै गैयैफ्रा मानसि नङा बिसोरा दिनैहाय थांना थानायनि अधिकार गैया नामा बिथांमोना दिनैहाय न' बायला जिलायाव थानांगौ नामा नोंसोर दिनै बिल्डिंआव थानांगौ नामा नोंसोर दिनै आरसिसि न'आव थानांगौ नामा आं दिनै बेखिनि खोथाखौ आं माबा मोनसे रागाजों बुंदोलै दिनै जयन्त बसुमतारी बिथाङाबो सिन्था खालाम नोंथाङाबो सानसे समाव बर' हारिनि थाखाय बिराद गिदिर खोथा होनोमोन आबसुआव थानाय समाव दिनै बोरोथो बहाथो साबसे आदिबासि माबाखौ नायदों नोंसोरलाय साबसे दिनै बर' गैयैफोरखौ नायदों नोंसोरलाय नोंनि समस्ति गोग्लैजोबो बियो नोंनि समस्तियावनो गोग्लैजोबनानै दङ दिनै चिरांल' नङा गोबां जाय डिस्ट्रिक्टआवनो दंजोबो बेफोरबायदि बायनाय प्रमद बर'नि माबायावबो समस्तियावबो दङ बिदि गब्लंनाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि